दिनै हादरनाङारि ड्राग्स आरो इनाय फालांगि खालामनाय बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै गसाइगावनि साबखाथा पुलिस आउटपस्टनि बानजायनायाव उन्दै उन्दै फरायसाफोर आरो जायगानि सांग्रां सुबुं गुबुन गुबुन हान्जा आफादखौ लानानै मोनसे सांग्रांथियारि हान्जा सुरो। दुलाराय हादरसाजों लोगोसे दिनै गसाइगावनि साबखाथा पुलिस आउटपस्टआव हादरनाङारि ड्राग्स आरो इनाय फालांगि खालामनायनि हेंथा सान फालियो। साबखाथा पुलिस आउटपस्टनि पुलिस मावख'गिरि शिव प्रसाद कलितानि दैदेननायाव साबखाथा आनन्द मठ जातीय बिद्यालयनि उन्दै उन्दै फरायसा ओनसोलनि सांग्रां रायजोफोरा साबखाथा पुलिस आउटपस्टनिफ्राय आनन्द मठ जातीय बिद्यालयसिम हान्जा सुरनानै रायजोफोरखौ हादरनाङारि ड्राग्स आरो इनाय फालांगि खालामनायनि फारसे सांग्रां खालामनायनि नोजोरजों हान्जा सुरनाय हाबाफारिखौ खालामो। ৰাষ্ট্ৰীয় ড্ৰাগ বিৰোধী দিৱস আছিল। সেই দিৱসৰ সংগতি ৰাখি এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছিল আৰু এই কাৰ্যসূচী মিটিং কৰি পেলাই আমি ল'ৰা ছোৱালীক লৈ একটা ৰেলী কৰিছোঁ। ড্ৰাগছৰ এগেইনষ্টত আমি ৰেলী কৰিছোঁ। এইটোৱে আমাৰ কাৰ্যসূচী আছিল আজিৰ। আমি যিমানখিনি প্ৰচেষ্টা আমাৰ হাতত লৈছোঁ, যদি এইখিনি আমি ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰিব নিশ্চয় আমি সফলতা কামনা সফলতা পাম বুলি আমি আশা ৰাখিছোঁ। সদৰে গাঁৱে গাঁৱে যিবিলাক আমাৰ সমাজৰ সচেতন ব্যক্তিসকল আছে, যেনেবা VTPৰ ছেক্ৰেটাৰীবিলাক আৰু গাঁওবুঢ়াবিলাক আৰু যিবিলাক সমাজকৰ্মী আছে, এখেতক লৈ যদি আমি গাঁৱে গাঁৱে কিছুমান মিটিং কৰি পেলাই সজাগতাখিনি আনিব পাৰোঁ। বহুতখিনি কৰা হৈছে আৰু যদি ক'ৰবাত বাকী আছে আমি সেইটো মনিটৰিং কৰি পেলাই সেইখিনি যদি আমি কৰিব পাৰোঁ, IC ছাৰৰ লগত আলোচনা কৰি, তো নিশ্চয় আমি কামত ছাকচেছ হ'ব পাৰিম। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।